फंबाय मा Hello guys, good morning all my dear friend. नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ आरोबाव फिनबो लाबोबाय आरोना। आरो दिनै रबिबारनि ना सम दिनै फुं भिडिअ नोंथांमोनखौ गासिबो आंनि चेनेलाव खनसे फिन बरायबाय सानसुमा ब्लग इउटुब चेनेलाव। जों माने दिनै माबा सोर बबे बिमा सुबाय दं नोंथांमोननो शेयार खालामगासिनो आङो। एबा ओजोंहाय मा सुदों बिथांमोना बिखौ शेयार खालामदों। ओजोंहाय आरोना देखायनो रं खाथियाव थांनानै मा सुदो नोंथांमोन एसे मा खालामदों? मा हिनजावा दंमोन खारबाय खारनानै जि सुनांबाय ना सुनांबाय सासे गोदान नायनो बायदिमोन सावथालबाबो जागौमोन दा सोर फैयो दा ग्लिमार उसुबोला दै मानसिखौ देखायथारलां र' खाथियाव देखायथारगोन जायखौ आंबो सुखांबाय बिसोरबो सुबाय दं मानो होनोबा दा सान्दुंआनो 11टानिफ्रायसो एसे नांबाय दिनै मागोनिफ्रायनो माने सान्दुं नाङा जिखौनो सुनो नाङा ड्रेसखौ आंबो गांनैसो सुबाय गांथामसो सुबाय आङो बारा सुवाखै बानानैनो गावसो बांसिन सुयोलै माबाया बेखा माबायो फुवारो आंनिया बैयो आरोना लामखांबाय आं नै गांथामल' नैखि आरो टावार जि सुनायखौथ' बेसे देखायबाय होमबा जों सिरिलायबाय गगाबो मोनदों बारा बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होनना दसे लाबोलायबाय आङो माथो खालामनो माथो मा भिडिअ आगारनो बिथांमोना जि सुबाय दं आरो मिनिलायबाय दं मालाय फिसा फिसा रबिबार नालाय दिनै ओरैबायदि बेरायदों मानसि माखाने जिबसिसो बेरायदों थांदो आरो फैदो आरोना जिबसिजों बेरायनायखाय थांदो आरो फैदो फिसौखौ देनजार नुखादों नै रिजार्भै साइडजों नै दामान हिट नुखादो पिउखौ दामान साफा नुखादो गोजौआव दं आरो दा जि सुनाय देखायबाय मा देखायबावनो नोंथांमोननो जेबोआनो गैया टपिकआ बेनि थाखाय जाखिनि गुसुंबाबो लाबोबाय आं नोंथांमोननो शेयार खालामनो सोमलि बिबार बारदों सोमलि बिबार भिडिअखौ गोलाव खालामला गाइसफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेबांनो फोजोबनोसै जायफ्रा गोदानबा आंनि चेनेलखौ नायसनदोंब्ला आरोना बिथांमोनहा अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लाइक मोनसे होलांदो बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै थेंक्स फर वाचिं लाभ इउ बाय बाय